खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय एम बाथा बिथांखौ बाथा होनना बुंबा बयबो मिथिलायलायो बा सिनायजोबो बर' हारिनि गेजेराव सासे बिबो गोख्रोङै सोमावसारग्रा सासे मेंनो रोङि सोद्रोमा होननांगोन। NLFBनि आर्मि चिफ एम बाथाया मैया उदां जानांगौमोन बा बेलाव फैनांगौमोन, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय माखासे जाहोननि थाखाय बिथाङा मैया उदां जायासै। दिनैनि दिनाव मोना समावसो बिथांखौ बेलाव हरनाय जादों। तो जिखियानो जाया मानो मोजां मोनदों बिथाङा बेलाव फैबाय बा बयबो गासैबो सोद्रोमाफ्रा NLFBनि सोद्रोमाफ्रा बांसिनानो बेलाव फैजोब्बाय आरो लोगोसे बिथांमोनजों लोगोसे NLFBनि जायफोर सोद्रोमाफोर बिथांमोनाबो बेलाव फैनो हाबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा होननांगोन आरोखि जों बर' हारिनि थाखाय। मानोना दिनै बिथांमोनाबो दिनै न'खर दं, गथ' गथाय दं, बयबो एसेब्लाबो गावनि गथ'खौ खाथियाव मोननोखौ लुबैयो बा गावनि फेमिलिफोरखौ जेल सिङाव थाबाय थायोबा गोबां खस्थ' जायो। दिनै बेलाव फैदों, मोजांनि बाथ्रा, रंजाखांदों, बयबो गामिनि मानसिफ्रा बरायदों। थ' बेफोरबायदिनो माखासे जायफ्रा दङ दिनैहाय जों नैबेखौबोसो साननांसिगोन। दा आंहाबो केस दं, खिन्थु जोंनि हाइनेस्ट केसफोरखौ दिनैसिमबो जे सिफायनो हायाखै बा उइद्र' खालामनो हायाखै। जायफ्रा खुंथायाव थानाय ना दिनै केस उइद्र'नि बेलायाव गोबां खेब बाथ्रा बुंनाय जाबाय बा रायलायनाय जाबाय, माब्ला जागोन नङा होमबा। जों मैयाल'सो आं बङाइगाव बावहायबो हाइनेस्ट केस कर्ट गानांखाबाय। एभ्रि मान्थ जों गानाङो, एभ्रि मान्थ जोंनि NLFBनि सोद्रोमाफ्राना बे केसावनो एकदम नोरजिया जानानै दङ। जायफोर बेलाव फैनाय बिथांमोनाबो बे कर्ट गानांनायावनो नोरजिया जालांगोन। नाथाय बेखौ खुंथायाव थाग्राफ्रा नोजोर होनांगौमोन। बेखौ दिनै बिथांमोना बुंदों, दिनै फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बुंदों जे NLFBनि केसखौ 200निबो बारा उइद्र' खालामबा फोजोबनाय जाबाय। बेखिनि बाथ्राखौ बुंदों। मोजां, रंजाथाव। बेखिनि बाथ्रा जुदि सिफायदोंब्ला हाइनेस्ट केसखौ मानो 200निबो बारा मानो सिफायनो हायाखै? 200निबो बारा बेखौबो सिफायनांगौ। नन हाइनेस्टखौबो हाइनेस्ट नङिखौबो सिफायनांगौ, उइद्र' खालामनांगौ। दिनै हाइनेस्ट केस जायफोर दङ, अनथाव बारा गोबाव जायाखै कर्ट गानांनाया, बिबो ओरैबायदि खस्थ' दङ बेसोरा, मा होनना बुंनांगोन। कर्ट गानाङो, दिनै मेघालय बायदियाव कर्ट गानो थांनाङो बियो। आं दिनै रिपिट खालामफिननो लुबैदों। दिनैहाय गबिन्द बसुमतारीमोन बायदिया सानदोंदां गावखौनो, जोंबो कर्ट गानांनाय नंला, आंलाय डिपुटि चिफ, जोंखौलाय सोर मा खालामनाय। बे नङा गबिन्द चन्द्र बसुमतारी नङा, बेखौ नों दासान। दिनै फेरेंगामोनाबो सानदोंदां जोंहा जेबो केस गैया। बे नङा, नोंसोरनि लिड खालामनायावनो, नोंथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनायाव जोंनि NLFBनि सोद्रोमाफोरा नोरजिया जानाया नैबे मोनसेया। दा नोंथांमोना साननो हागौ जायफ्रा बेलाव फैदों बिथांमोनखौ नोंथाङा उदां जानो लुबैया, बेखौ साननांगौ। बे नङा, खिन्थु आं लुबैदों जोंनि मा दिनै बिथांमोनल' जेलाव जायफोर दिनैहाय थानांबाय थादों, दिनै बिथांमोनाबो गासैबो फैजोबनांगौ। मानो दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारीया आयेननि गेजेरजोंसो दिनै आयेन दिनैहाय जेब्लानिफ्राय खुंथायाव थादों अब्लानिफ्राय बुंबाय थादों। रन्जन दैमारिया मोनसे आयेननि गेजेरजों गयो। आरे आयेनखौथ' जोंबो मानिबाय, बुजिबाय आयेननि गेजेरजों। मानोथो दिनैसिमबो दिनै नोंसोरनोथ' पावाराव दङ ना, नोंसोरनोथ' दिनै आयेनखौ माखासे नोंथांमोननियावबो पावारा दङ ना, बेखौ दिनै उदां खालामनानै होदो। बेखिनि बाथ्रा बुंनो हानायनि पावारा नोंथांमोनावबो दङ, मानो बुंनो हाया?
नोंथाङानोथ' सानसे समाव जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन नोंथाङानोथ' बिनि दैदेननायावबो नोंथाङाबोथ' सासे आफादनिनो सासे बिसिबांबा गिदिर दैदेनगिरि मानो एनडिएफबिनि जायफोर दिनैहाय रिफिखां गयारिमोन जर्ज बर'मोन नङा होनबा जर्ज बर'मोन मानो दिनैसिमबो थानांबाय थाखो दिनै बिथांमोनखौ ओरैनो थांनानै खाथियाव थांफ्लानानै जानाय लोंनाय गोथाव गोथाव हैबा गोजोननाय गैया बावहाय गोजोननाय गैया इन्टारेस्टिं दानि खुंथायाव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा आरो जोंनिनो एनडिएफबि आफादानो जुदि सागान होआमोनबा बे एकर्डआबो जायामोन थ' बे एकर्डनि बाथ्रायाव आं ओरैबो बुंनो सानाखै मोजां जा गाज्रि जा एकर्डआ जानानैबो थांबाय बावहाय सोरबाया साननो हागौ जे बियो शान्तिखौ लुबैयाले आरे बाबा शान्तिया दिनैहाय ओरैनो जानानै फैया खुगाजों शान्ति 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 हा खुगाजों शान्ति शान्ति होनलायबाय थानानै जों मा लाब दं शान्तिया ओरैनो फैया नोङो शान्तिखौ लाबोनोबा बैखौबो बोजबनांगोन गासैखौबो बोजबनो लानो नाजानांगोन थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' बिथां बाथानि बाथानि माखासे जारिमिनखौ उनाव लोगो मोनहैयोबा बिनि न'आव थांनानैनो आङो भिडिअ लाहैनो नाजागोन बिथांनि जाखिनि भिडिअ फुटेज मोनदों बेखौनो नोंथांमोना दान्दिसे नायनानै लादो जिन्दाबाद